साहा दखान आरो बिदिनो साहा फानो ओमफ्राय ओंखामबो सङो बिदिनो सोरबा अर्डार बाथाय बिदिनो हटेल सिस्टेम बिदि आरो माने नोंथांनि साखाथियाव थानाय दखाना मा मा दङ? आंनि साखाथियाव थानाया मोनसे दङ आरो ओरै सोनाबखैजाय ओरैनो सियार प्लास्टिकनि सियार टेबोल बिदि फानो आरो जेनेबा बेबायदि गंसे आरो बिदिनो गाइखेर कम्पानि जेनेबा गाइखेर स्ट'र लाखिग्रा बिदि माब्रै जाया नोंथाङा फोरमायनो हागोन नामा? दा जानायनि जाथायखौ जोंबो मोनाखै जेनेबा हरनि समाव नालाय जोंबो न'आवसो दङमोन बेयाव थायामोन जोंबो बन्द' खालामनानै जों 8 बाजियाव थांदों न'आव दखान बन्द' खालामनानै बेनिफ्राय जों न'आव थाहैबाय नालाय उन्दुबाय अखाबो हाबाय हरसे मानि अखा हाबाय नालाय गबो मोनासै जोंबो ओमफ्राय खाथिनि मानसिफ्रा जोंखौ फन हरबाय हराव 2टा 3टासोआव फन हरबाय आरो ओमफ्राय जों आसुरित जाबाय नंगौना नङा होननानै फोथायलायाखै जोङो ओमफ्राय उनाव फैमारबाय नंमारगौ जाथाया एकदमबारे ओरैजाय सोनाबनिफ्राय खालामदों आरो जेनेबा ओरै गाइखेर दखान सियार दखाननिफ्राय खालामबोदों ओमफ्राय खालामबोनानै नैजे बे साहा दखानाव नांफैदों आरो ओमफ्राय जों फैनायालागै एकदमबारे खामखांजोब्बायानो बिदि माने खैथासोआव जादों ओरैनो जानायाथ' ओरैनो 1:30 बा 2टा बिदि मोननि गेजेराव आरो नोंथाङा मा सन्देह खालामो दा सोरबा लगायना गालांनाय ना गेस बेरफ्रुनाय? दाथ' सोरनिबा माबायाव बायदि सानना दं जों जेनेबा मेगन गोसानि सायाव बायदि माने गेसाथ' बिदि बेरथावथारा गेसा माने अबाव दंखायो आरो गेस बेरबाथाय ओरै थाङामोन जेनेबा जोंना खामग्रोगौमोन जोंना लास्टआवसो खालामदों बिदि माने बे गेस बेरफ्रुनायावसो बयबो आन्दाज मोननानै फैदों जाहैबाय होमबा बे गंनाया खामखांबायमोनानो साहा दखाना ओमफ्राय दा खामफुबाय थाबाय आरो बे समाव होमबा मानसिफोर फैबाथाय एजार होथ'वाखै जों दा थांनो नागिरदों सिमलासिम थानायाव थांनो होदों असिया 10टा 11टासोआव बिदि माने मा मुंमोन नोंथांमोननिया? आंना माबा दिन बसुमतारी गामिया गुरुमारा लोगोसे साखाथियाव थानाय दखाना इसोरना दङमोन लोगोआ सासे कृष्ण बसुमतारी ना मा होनोबा क्रिस बसुमतारी आरो सासेया सन्जिब कुमार ब्रह्म जों 3 दखान आरो बे दखान खालामनायाव बेसेबांसो खहा जादों? खहा जानायाथ' मोनसेबो माल बुस्थुआनो माने थालाङासै सेस हांगार जाजोब्बाय जेनेबा आरो बे 6 लाखसो थांनांगौ आरो जेनेबा बिदि नङा दखानाव आंनियानो मोनसे बुस्थुआनो बासायाखै माने मा दखानमोन नोंथांनिया? साहा दखान सियार दखान आरोना सियार डाइनिं टेबोल ओमफ्राय साथाबो मोनोमोन ओमफ्राय टेबोल फिसा गासिबो डाइनिं टेबोल बेफोरबायदि मोनजोबोमोन आरो मेथाइ दोनग्रा रेक सेक बेफोर मोनोमोन आरो आं गय फाथै बिरि सिगारेट बेफोरखौबो लाफाजोबोमोन आरो ओमफ्राय फ्रिजबो दंमोन आरो आंनाव दाख्लैसो लाबोनायमोन फ्रिजआ गासै आंना बिदिनो टटेल 2 लाखसोनि सायाव दंमोन आरो नोंथांनि सन्देहआ मा? आंनि सन्देहआवथ' आं बेखौ बुंनांगौबा एसे गोबाव जागोन ओमफ्राय जुदि बुंनांगौबा बुंनोसै आङो आं खुला बुंनोसै माने सासे मानसि दं आरोना बियो सिगाङाव होनदोंमोन आरो आंखौहाय माबा मोनसेबाबो खालामगोन होननानै ओमफ्राय दा बेखौ आंनि सन्देहबा खालामदों आरो बियो माने बिथांनिया जाहैबाय मोगथां बर' होननानै बुङो बियो गामिया बल खाग्रानि ओमफ्राय खिन्थु बिसोरा करंखाटा LP स्कुलनि उनाव थायो आरो बिथांजों आंजोंनो लोगोमोन आरोना सिना जाना लोगोमोन ओमफ्राय माखासे गोबां खोथा दङ ओमफ्राय बेफोरखौ खोन्थानांगौबा खिन्थु बिराद गोबाव लागोन सिगिखानाय माने इयो आंनाव दाखालि बावै सप्तासे सिगाङो फैसा बिदों आरोना 30,000 फैसा बिदों 30,000 फैसा बिदों ओमफ्राय आङो होनदों आंनाथ' दा फैसा गैथ'वा ओमफ्राय जेनेबा आङो गय बागान लानाय दं नालाय गयखौ फानबा आङो होगोन होननानै बुंदोंमोन ओमफ्राय बे समावनो आंनाव जिखिनि फैसा दङ बेजों आं फ्रिज लायब्रबदों आरोना फ्रिज लायनोसै आङो होननानै आं बेनो खोन्थानाय जायाखैमोन ओमफ्राय गावनोथ' नांथारगौमोन ना मामोन फैसाखौ जेनेबा फ्रिज लायनायखौ मिथिनानै बियो बेबायदि खालामदों जानांगौ आरो जेनेबा मानो होनबा बियो गाव फैसा बिदोंमोन नालाय गाव फैसा बिनायाव मोनैनि ओमफ्राय मैया फैदोंमोन आरोना बे दखानाव फैनानै ओमफ्राय जेनेबा आंनि खाथियाव फैदोंमोन दखानाव गाइखेर लांफैदोंमोन ओमफ्राय आंनि सन्देहआव नायनो फैनाय बायदि जादों आरोना बियो जेनेबा सासे लोगो लाबोफादोंमोन बेबायदि आरोना सन्देहआव गुबुना लगायना गालांनो माने आंनिबाथ' बेनो आरोना माने बियो सिगाङाव बुंदोंमोन जेनेबा नोंखौ सानसेबाबो नायगोन होननानै बे ओरैबायदि खालामगोन होननानै सानसेबाबो सावगोन बिदि होननानै बुङोमोन आरो दा बिथांनि सायाव एजार होगोन नामा एजार केसफोर होगोन नामा गाइखेर ससाइटिमोन मा मुं आंना सन्जिब कुमार ब्रह्म ओरैनो नोंथांनि सन्देहआ मा बे दखान खालामनाय सन्देहखौथ' मा बुंबावनो आङो दा
आंनावथ' जेबो बिदि खामथावथाव बुस्थुआनो गैया माने इनभार्टार दङ थेवबो कारेन्टथ' गैखायानो ओमफ्राय इनभार्टाराबो अफ खालामना गालांखानाय सर्ट सार्किटबो जानो हानाय जेबो राहायानो गैखाया अर खामनायखौ मारै खामदों होनना सानो अर खामनायखौ दा मा बुंनो जेबो बुंनो हाथ'ला आङो सोरबा लगायनानै होनाय ना गाव गेस बेरफुलायनानै गेसखौथ' बेरफुनाय सोदोबखौ खोनादों खोनानायलाय आङो ओमफ्राय सासे लोगोआ फन हरनायलाय आं फैनायसै दा सोर लगायनायखौथ' बुंनो हाला आङो सोरबा लगायनाय सन्देह नामा एसे माबा खालामना थांबा सोरबा लगायनायानो नायहैबा एसे एनालाइसिस खालामना नायबा थारैनो नोंथांनि फारसेयाव बेसेबांसोनि स्टक दंमोन आंनाव मथा मथि 5 लाख 6 लाखनिसो स्टक दं ओमफ्राय कम्पिउटार सिउटार थाजोब्बाय नालाय डायरिनि सब बुस्थुआनो दं पुरुबि कम्पानिनिफ्रायमोन दा पुलिसनिसिम फोरमायदोंना फोरमायाखै एजारफोर पुलिसनिसिम पुलिसाथ' मोनायाव फैदोंमोन बिसोरनो गावसोर जिखिनि रिपर्ट लानो गोनांखिनिखौ हरबाय जोङो दा नोंथांमोना एजार होगोन नामा एजारखौथ' होनांगोन एसेबाबो होना दोननांगोन इयुनाव जेबो बिदि जाया बेखौ नायनानै आरो मेगन गोसानि सावनानै गालांनाय बायदि सन्देह दङ सन्देहआथ' जों बिदिनो साननांगोन दा सोरबा मेगन गोसाफोरा सावलाङो नोंथांनिजों लोगोसे साबैसेनि दखान खालामदों आंजों लोगोसे गंनै आंजों गंथाम खालामदों सोर सोरनि आंनि खाथियाव सियार दखान दङ ओमफ्राय साहा दखान दङ बेनि सियार दखाना क्रिस बसुमतारी होनना नोंथांनिया आंनिया सन्जिब कुमार ब्रह्म लोगोसे खाथियाव दिनु बसुमतारी साहा दखान बे बाजारखौ मा लोखि बाजार